खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बरायबाय बेजों लोगोसे आङो नोंथांमोननि सिगाङाव आसाम टेटनि जानानै थांनाय नैबेयाव एन्सार के स्पेसियलि आं बड' साबजेक्ट लानानै फैदों आरो बेखौ आङो एलपि एमइ मोननैजों मिक्सआपसो जाबाय दा नोंथांमोनहा नायलांदो आरो नोंथांमोनहा बबे कुइसनावहाय नोंथांमोनहा मार्क मोननो हादों बेखौहाय नोंसोर आं कमेन्ट बक्सआव खोन्थाबानो जाबाय आरो आङो बेवहाय माखासे कुइसन लाबोनायनि बिथिङाव नोंथांमोनहा बेसेबां मार्क केरि खालामनो हादों बेखौ खोन्थाबानो कमेन्ट बक्सआवहाय आरो लोगोसे नोंथांमोनहा माबा कुइसनखौहाय गोसोआव दंब्ला बेखौ कमेन्ट बक्सआवहाय ड्रप होबानो जाबाय अब्ला जागायनोसै नङा होमबा लोगोफोर 1 नाम्बाराव जागायनोसै नङा होमबा लोगोफोर गाहायनि बबे मोननै खौरां रिंसारथिया नैथि महर दं नैथि महर माने सेकेन्डारि फर्म दं होनदों बबे मोनसेया दङ ङ आरो र बे ङ आरो रखौ जों माबोरै बुंनो हायो जेरै ङ होयोब्ला जेनेबा नैबे आं नङा होमबा बे आं होनाय लोगो लोगो बे अनुसादखौ जोङो अंनि हमो ना हमा नैबे अंनि नङा होमबा आरो नैबे रनिखौहाय जोङो रनिखौ जेरै नङा होमबा द्र जेरै थ्र नङा होमबा आरो जेरै नोरै नङा होमबा रेप बेफोरबायदि मोन ना मोना अब्ला बे रनि आरो ngनि दङमोन दा नोंथांमोना बेखौ होदोंब्ला 1 मार्कआ केरि जाखाबाय लोगोफोर आन्दायनांला जेबो साननांगौ गैला दाना नेक्स्ट वान गारां बोनाय आरो रिंसारथिफोरखौ मानि हेफाजाबजों नायबिजिरोनो दाना जोङो रिंसारथिफोरखौ गारां बोयो नङा होमबा जेरै अ आ इ ख ख बेफोरबायदि जों बोयो नङा होमबा जेरै नैबावनो गारां होबाय नङा होमबा बेखौ जों माबोरै प्रनाउन्सिएसन खालामो जों बेखौ बहाव नायबिजिरोनो गारां रिंसार बिगियानाव नायबिजिरोनो लोगोफोर बेखौ गोसोआव लाबानो जाबाय आरो जायफ्रा बेखौ होदों 1 मार्कआ ओरैनो गथाय मोनखाबाय लोगोफोर गोनो गोथो गैला दाना नेक्स्ट वान बबेबा जायगा एबा बिथिंनि मानसिखौ फोरमायनो बाहायोनो बबेबा मोनसे एरियानि नैबे साहा नैबे जेनेबा खोला नैबे सानजा नैबे सोनाब बे एरियानि मानसिफोरखौ फोरमायनो जेनेबा नों खाथि खाथिब्ला मा बुङो जों लागो जेनेबा उमुक मोननि लागो उमुक लागो सानजा लागो सा लागो खोला लागो जों होनांबा दा बेफोरबायदि आरो मा अब्ला बियो बेमोन जायफ्रा बेखौ होदों 1 मार्कआ मोनखाबाय लोगोफोर जेबो गोनो गोथो गैला दाना नेक्स्ट वान होमबा लोगोफोर 4 नाम्बाराव गारां रिंसारथिया खाथि खाथि थायोब्ला मा बुङोनो मोननै गारां रिंसारथिया जुदि खाथि खाथि थायोब्ला बेखौ मा बुङोनो गारांनै रिंसारथि गारांनै रिंसारथिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव थख' थख' भिडिअ बानायखादों नोंथांमोनासो नायदोंना नायाखै आं बेखौ बुंनो हाला आरो जायफ्रा नायदों बेखौ हाखादों गोनो गोथो गैया 1 मार्कआ ओरैनो गथायखा नङा होमबा दाना नेक्स्ट वान हाबानि बिथिङाव बाहायनाय बाथ्रा फान्दायानो हाबानि बिथिङाव बाहायनाय बाथ्रा फान्दाया बेखौबो थख' थख' खोन्थाखादों थुरि नुब्ला बाथि गारो आरो बेयाव दंबावोमोन नङा होमबा मोदोमनाय बिबारखौ होखोमानो हाया दङमोन नाथाय बे नङा दै लोगोफोर थुरि नुब्ला बाथि गारोना बेनि थख' थख' बुजायनानै होखादोंमोन जायफ्रा नायदों बे हाखादों नङा होमबा दाना नेक्स्ट वान 2 नाम्बाराव दं नङा होमबा मानसिनि आखुखौ जुनारजों फोरमायनो बाहायनाय बाथ्रा फान्दायानो जुनारजों फोरमायनो अब्ला जोङो मा होनदों खर' गं गोनां माने मा जाय जुनार बिसोर गं दं नङा होमबा जेरै मोसौ मैसो मै बेफोरसो जुनारा गं दं नङा होमबा अब्ला बे मानसिनि आखुखौ बिजों रुजुनाय जादों आरो खोमोन गैयि मावजि दंमोन नाथाय खोमोन गैयि मावजिनि मिनिङा जाबाय सिखावखौसो नङा होमबा बे मानसिनि आखुखौ रुजुयो नाथाय जोंना नैबेसो बेवहाय बेखौसो खोन्थादों दाना नेक्स्ट वान नङा होमबा जासे जानानै खाय बावालिनि ओंथिया होनदों जासे जानानै खाय बावालिनि ओंथिया माने जाखांनानै मुं सुनाय बेनि फिननाया बेमोन लोगोफोर जायफ्रा होदों 1 मार्कआ मोनखाबाय दाना नेक्स्ट वान मावग्राया मोनजाया मावैयासो मोनजायो नङा होमबा बेनि बाथ्रा फान्दायानो अब्ला बेनि बाथ्रा फान्दाया मा होनो सोरबाया मोनो मागुर सिंगि सोरबाया जायोनो नङा होमबा सोरबाया मोनो मागुर सिंगि सोरबाया जायो अब्ला गोसोआव लाबानो जाबाय आरो बे जायफ्रा बेखौ होदों 1 मार्कआ गथायनो मोनखाबाय लोगोफोर नङा होमबा दाना नेक्स्ट वान मोनथाम जथाय खौरां रिंसारथियानो मोनथाम जथाय खौरां रिंसारथिया मामोननो जे बाव गेन्द्रा नङा होमबा गेन्द्राखौ जों बोरै होनो हागोन नङा होमबा न प्लास द प्लास र अब्ला बे मा जादों मोनथामजों ज' जानानै मा जादों गेन्द्रा जादों अब्ला जोङो बेखौ आरो मा बेबायदिमोन दाना बर' सात्र सन्मेलननि गाहाय नेहाथारियानो बर' सात्र सन्मेलननि गाहाय नेहाथारिया सतिश चन्द्र बसुमतारी नाथाय आं गुबुन मोनसे लेखायावहाय बिजाबाव मोन्दोंमोन रुपनाथ ब्रह्मखौसो नाथाय जोंहा अपसनाव सतिश चन्द्र बसुमतारी रोखा रोखा दं हिसाबै जों बेखौनो होनो हादों नङा होमबा मानो होनबा साथाम जा आद्रा दंबावोमोन बिसोरो अलंबार मुगानिसो लिरगिरिफोरमोन बा अलंबार मुगानिसो थुनलाइगिरिफोरमोन नाथाय नैबे सतिश चन्द्र बसुमतारीया मानि बिबार मुगानिनो मानो होनोब्ला नैबे सात्र सन्मेलनखौ माब्ला दादोंमोन 1919 मायथाइयाव नङा होमबा 1919आवहाय दादोंमोन अब्ला बेयावहाय जोंहा
सोर दंमोन सतिश चन्द्र बसुमतारी बिबार मुगानि दं नाथाय बे साथामा मामोन अलंबार मुगानिमोन अब्ला जोंहा जेबो गोनो गैया बेनोमोन एन्सारा नङा होमबा जायफ्रा होदों 1 मार्कआ गथायनोखा नङा होमबा लोगोफोर दाना नेक्स्टआवहाय गम' होनाय न'नि बाथ्रा होनदों गम' होनाय न'नि बाथ्रानि लिरगिरिया सोरमोननो रंदानि फाग्लिमोन नङा होमबा लोगोफोर जायफ्रा होदों बे 1 मार्कआ गथायै मोनखाबाय नङा होमबा दाना नेक्स्ट वान नैबे दं नै मदाराम ब्रह्मआ पद्मश्री बान्थाखौ मोनदोंमोननो माब्लामोन 1980 आरो बियो मानि थाखाय मोनदोंमोन बर'नि गुदि सिबसा आरो आर'ज बिजाबनि थाखाय मोनदोंमोन नङा होमबा जायखौ 1922 मायथाइयाव सुजुदोंमोन बेबो फैदोंमोन नङा होमबा मदाराम ब्रह्मनि बर'नि गुदि सिबसा आर'ज बिजाबजों माब्ला सुजुजामोन बेबो फैदोंमोन 1922 मायथाइयाव आं दासो गोसोआव फैदों नै अब्ला नेक्स्ट दं नङा होमबा सुबुं दिन्थिग्रा मुंराया बर'आव मोनबेसे मोननो आं बेखौ थख' फोरखांदों मुंरायनियावहाय अब्ला बे मामोन मोनथाममोन नङा होमबा सेथि नैथि आरो थामथि नङा होमबा फार्स्ट पार्सन सेकेन्ड पार्सन एन्ड थार्ड पार्सन बेनोमोन नङा होमबा दाना नेक्स्ट वान सोरबां सानद्रायखौ दाजाबनाय जायो बेथ' नैथि आरो थामथि सुबुं सायजों नङा होमबा आं बेखौ खोन्थाखादों थख'नो जायफ्रा नायदों बिथांमोना हादों आरो आङो थि दिन्थिग्रा दाजाबदानायावबो लाबोदों गोबां मुवा आरो गुवार मुवानि बिथिङाव माखौ बाहायो होनो अब्ला जोङो गांजों जों मा लाफानांगौ से दाजाबदो नङा होमबा से दाजाबनाय लोगो लोगो मा जायो गांसेया माखौ होनो जोङो गुवार जिरादखौसो होनो नङा होमबा जेरै बिलाइ गांसे बेफोरबायदि सि गांसे बेफोरबायदि आरो मा बिजाब गांसे बा बिजाबनि बिलाइ गांसे बेफोरबायदि आरो बेफोरबायदि दाना नेक्स्ट वान लोगोफोर 15 नम्बर दं कमल कुमार ब्रह्मआ लिरनाय जारिमिनारि फावथायनो बबे मोनसेया कमल कुमार ब्रह्मनि जारिमिनारि फावथाय बेमोन राजा इरागदाव आरो बिथाङा बेखौहाय सोरखौ लानानै लिरदों बर'नि जोबथा राजा इरागदावखौ लानानै लिरनायमोन नङा होमबा दाना दङ बिहुराम बर'नि देरसिन सोरजियानो बिहुराम बर'नि देरसिन सोरजिया जाबाय गिबि बिथाइमोन नङा होमबा गिबि बिथाइ दाना नेक्स्ट वान 17 नम्बर दं मिसनारि मुगाया होनदों मिसनारि मुगाखौ माब्लानिफ्राय जागायदोंमोननो नैबेनिफ्राय जागायनानै 1947 नङा होमबा सिगांनि नैबे अपसना दंखायोमोन नाथाय जोंहा नैबे गुबुन मोनसेबो गैयामोन जायनि थाखाय जों बेखौनो डाइरेक्ट होननानै बुंनो हादों नङा होमबा जायफ्रा होदों बे 1 मार्कआ गथायनोखा नङा होमबा लोगोफोर अब्ला जेबो गोनो गोथो गैया दाना नेक्स्ट वान बिबार लाइसिनि रावफोरा होनदों बिबार लाइसिखौ मोनथाम रावजों बाहायदोंमोन नङा होमबा बर' बांला आरो असमिया अब्ला जायफ्रा बेखौ होदों गथायनो 1 मार्कखा नङा होमबा दाना राव सोलोंनायनि आदबा होनदों राव सोलोंनायनि आदबा मा होनदों खोनासंनाय बुंनाय फरायनाय लिरनाय नङा होमबा बे मोनब्रैल'खामोन नङा होमबा दाना नेक्स्ट वान अख्रां गंसे नांगौ बिजाबखौ लिरदोंमोननो अख्रां गंसे नांगौ बिजाबखौ सोर लिरामोनलाय ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ नङा होमबा माब्लामोनलाय 1975 मायथाइयाव नङा होमबा जोबोद इजि अब्ला जायफ्रा बेखौ होदों 1 मार्कआ गथाय मोनखाबाय आरो नङा होमबा लोगोफोर नेक्स्ट वान बबे सुंद' सल'खौ लिरदोंमोननो बबे सुंद' सल'खौ सोर लिरामोननो प्रसेनजित ब्रह्म बेथ' जोबोद इजि नङा होमबा आं बेनिबो थख' भिडिअ लाबोखादोंमोन दाना नेक्स्ट वान नैबेनिबो थख' भिडिअ लाबोखादोंमोन सतिश चन्द्र बसुमतारीनि जोनोमा माब्लामोन बबे जायगायावमोननो भालुकमारियाव नङा होमबा 1901 मायथाइयाव नङा होमबा आं बेनिबो लाबोखादोंमोन भिडिअ नोंथांमोना नायदोंबा हाखादों जानांगौ बेखौहाय आरो नैबे मोनसेया नै बर' थुनलाइनि माइल खुन्थियानो बबेखौहाय बर' थुनलाइनि माइल खुन्थिया होनना बुंदों नैबे 1952 मायथाइखौ मानो होनबा 1952 मायथाइयाव क'क्राझारनि बासुगाव होननाय जायगायावहाय बर' थुनलाइ आफादखौ दाजेननाय जादोंमोन नङा होमबा 19 नभेम्बर खालि आरो नैबे जाबाय बर' रावखौ गुदि फरायसालियाव थिसनजेननाय नङा होमबा बेफोरबायदिनो दा बर' थुनलाइनि होनाय लोगो लोगो जोंहा नैबे फैयो नङा होमबा दाना नेक्स्ट वान नैबाव बिनाय खन्थाइया सोरनि सुजुनायनो बिनाय खन्थाइया सोरनि सुजुनायमोन आरो बे बिनाया बबाव नुजायोमोनलाय बिबार लाइसियाव नुजादोंमोन नङा होमबा बियो जलधर ब्रह्मनिमोन नङा होमबा ओमफ्राय दाना नेक्स्ट वान ईसान मुसाहारिनि बिजाबनो बबे मोनसेया ईसान मुसाहारिनि बिजाब नङा होमबा बे मोनसेयाव सनानि माला नङा होमबा सनानि माला आरो फामिया बिथांनि सुजुनाय खन्थाइ बिजाबमोन दाना नेक्स्ट वान नैबाव दं नै गिबिसिन सुंद' सल' बिजाबानो गिबिसिन सुंद' सल' बिजाबा लोगोफोर जेबो आन्दायनाङा जायफ्रा होदों बे मोनखादों फैमाल मिजिं आरो जायफ्रा होदों 1 मार्कआ गथायनोखा नङा होमबा दाना नेक्स्ट वान 27 नम्बर दं लेखा गोरोंनि ओंथिया होनदों लेखा गोरोंनि ओंथिया जाबाय मेगन गुनु दाना 29 दंमोन गाहायनि बबे मनरन्जन लाहारिनि सुंद' सल' नङानो बबे मोनसेया मनरन्जन लाहारिनि सुंद' सल' बिजाब नङामोननो बाजै गावदां दग्रि सल' बिदां आरो सिलिंखार अब्ला जों मिथिगौ नैबे सिलिंखारा नीलकमल ब्रह्मनि गांसे सुंद' सल'मोन नङा होमबा सुंद' सल' बिजाबमोन नाथाय नैबेसोरो मनरन्जन लाहारिनि सुजुनाय सुंद' सल' बिजाब नङा होमबा अब्ला जोंहा जेबो आन्दायनांगौ गैया लोगोफोर दा नोंथांमोनहा
बेनि सायावहाय बेसेबां मोनदों कमेन्ट बक्सआव खोन्थादो आरो माखासे कुइसनफोरखौ नोंथांमोना गोसोआव दंखौहाय कमेन्ट बक्सआव ड्रप खालामबानो जाबाय। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।